बारहुंखा बारहुंखा फैदों गाइस मोन मोननाय गोजाम फिथाइ जाबाय नों ayo begitu apa mak gelap hehehe jangan gue ya ini mama jangan lupa baru beda ini mah biar tambah dengan ini buka mari ya hehehe oh my god ye bara betul he gila be sor ini nani baruka fैदों guys मोन baruka नायगासिनो जोङो बुजा मा बायदो बाया मोनसेबो बाया ओमफ्राय बिरगासिनो गाङा थुफा anak dia बार फैदों बार थांनाङा बरावबो सान्दुं दुंदों नो सान्दुंबो दुंदों थांनाङा नाना बेलेग जादों तारा coba gilahai ini sengaja एकदमबारे गावनि रोदाल' आरो नै एकदमबारे दों दिखांला लानो हायाखै अयथासार फिसाखा मन मोनदों बारहुंखायाव मन मोनदों नै yang anu gila betul Pogba malai namanya silang tuh nih baran deh silang bayang naik seorang nih hotel nih mas kita matur lain nasikan kayak cinta bapna gaya kalar pun gak sinar nagang gak tuh ya beli enjor nggak anu kayak malah kisah gue ya painting kamu gasnya sampai pin kisah gue ya lo kayak gasnya nih color painters gue biasa topi homestead kan ibu brand nih ऐसे फिनिशिंग जाबाय ना गाइस मन अच्छा दिखा कि नहीं कमेंट्स में जरा बताओ नैसे सोरनोबा नांगौबा जोंहा गांगा टपाखौ अर्डार खालामनो हागोन फ्लिपकार्टआव नोंसाना मा बायखो बारहुंखायाव इफोरलाय मा बारान्दायालाय इखिलाय मा थुङा मोनामदो हा मा बायदो होनना नायनो फैदो आङो गयानो गया दानफायबाय दानफायखांबाय ना मारै तुआ बे फानलांनो हागोन गय खोरिबाय एसे नानो फानखानाय माखान ना गामिया रावनाबो जेबो बायाखै ओमफ्राय ना नै आब' बालानिया बायदो आरो इनानो हाइस बायदो नै थिं माखाया इनो आलायसिलाय जाजोबदो बिरखाजोबना थायो खाजोबदो इना लामायाबो सेस ओजों हौवायाबो गुवाहाटियाव खामानि मावना दंहैयो बेसेरा आलायसिलाय दा मावनो गोसो गैयाबाबो मावनो गोनां जादों आरो उपाय गैया बिरखार जाना बोरै मोनदो बेसेबा दुखु मोनजोब्बाय मा खालामबावनो दा उपाय गैया दा इखौ मावगोन सोर हाजिरानो फैसाबो गैया मावदो आरो बादोबाबो बानांबाबो मावनांसिगोन दा खन्थाखौनो गायखालांसै आं बाय आरो गोसोम जाबावदोयनो बेथो आरो फैबावगोनसो दोनथ'दो बोरै मोनदो नोंसानि न'आ बायलांजोब्बाय नै न'आ बायाखै माबाया जोंहा बिब' बिनानाव सानैबो बोजामा बायदो बोजामा बायाखै नायनो थांदो नै इन्दि बिफाङाबो लेमजोबदो आरो बेसेरा एम्फौ लादोंमोन ना बिसोरो इसाना बेराया बायलांबाय नै
माबायदि जायो बारहुंखा फैबा गोसादि जायाखै इनो मोजां नै बारियाबो थांबाय आलाय सिलाय मानसिफ्रा ओइनो माने सोरनाव मा बायदो सोरनाव मा बाया नायथिंगासिनो इसाना माबायानो गुलांबाय बिफाङा गुरियाव नै सिङाव माबायदिथार गाम्बारि ओइयावलाय मा बायना दं ओइखौ नायथारनि थौ गय बिफाङा थांदोयनो अबे ओइनो मोनसे ओइनो उन्दुना दं हो नोंसाना एख' बायासै हो गेदेरफोर एख' बायासै एख' बायासै होमबा ओइनो गयसो बायदो बोरै थांगोन आदाया साइकेलदो बोरै साख्रि जानो बिरलाङाय नै इयाव माबायानो बायसिनदो ओमफ्राय ताराबो बोरैबा जाना दं सामुला बेथैनो सर्ट जागोन बंफंजो ओइ नङा बोरैबा थाजानो गिदिहां लाइनफोरखौ बाला थांबायो नैखिसो थांनांगोन नैखिसो इखिसो ओइ इयाव कारेन्ट दं खोमा नाहय थेवबाबो दांनाङाहाय ए नै बिफाङा बायसिनदो कारेन्टआ ओइ कारेन्टखि थांनाङाहाय खनि बानि बया गिखादो नै आब'आ फैदो इनो कारेन्टआ बोथाबगोन सनानै गोरोब जोंसोदो साननैसो संसार जानो गोनांबो थाव गेदेरफोर थौदो बोरैबा मायावबा नांनांगौ मायावबा सर्ट जाबा सेसै बेदो इसिगाना लाजिगासिनो आरो थाखुमागासिनो दहायनिफ्रायनो ना बाबु डेन्जार जाखाना फैदो बारहुंखादो आइलि जाइलि जाना फैदो सिथानिया मा जानो दा इफोरखौ सिबलायनांसिगोन गोसो गैयाबाबो लेथ्रा नुयोना ओइ आंखौ सिबला दे खोनाबाय रुवाथि लायनांगोन आं थासान्दियाव मानो सिन्था आंनो सिबजोबगोन बेखौ मिथिबाय ओइ अन्जना लानि लामानि फरायस्रां नामा बायदो लामाया बायस'दो ओमफ्राय लाइनावनो होफिनना दं लाइना दं लाइना